खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 आसिन 1433 मायथाइ एबा 23 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरनि जिउ राहायारि जिउनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नखरारि जिउनि जेंनाफोरा गोमालांगोन। दिनै नोंथाङा नखरजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। फिजिकेल कम्फर्टफोरा बांगोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोजोन आबहावा थागोन। वृषभ राशि। दिनै नोंथांनाव लाक्जारि बेसादफोर बायनो थाखाय थोजासे रां मोनगोन। न'नि उन्दै बिदा-बिनानावफोरा जिउ राहायाव गोदान जाफुंसारनाय मोननो हागोन। नोंथांनि गावारि जिउआव गोजोन आरो खुसि थागोन। मावख'आव हाबाफोरनि थाखाय उफ्रा बिबान थागोन। फरायसाफोरा सोलोंथायारि हाबायाव गोबां जाफुंसार जागोन। रमान्टिक जिउआव गासैबो मोजां जागोन। मिथुन राशि। दिनै नोंहा जेबो रोखोमनि रांखान्थियारि जेंना जानाय नङा। नोंथाङा मावख'आव गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि फिथाय मोनगोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों सुटियाव थांनो हागोन। माखासे थागिबिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सम्पथिनि नांलायनायनिफ्राय उदां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोसो बोनो हाथाव महरफोर थागोन। पार्टनारजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कर्क राशि। आथिखालाव गोजाम रां थिसननायनिफ्राय मोजां मुलाम्फा मोननो हायो। जायफोरा जिउ राहायारि जिउआव गोजौ मासियाव दं बिसोर गावसोरनि खामानिफोराव सांग्रां जानांगोन। नखरजों जिरायनाय समफोरखौ रंजानो हागोन। माखासे थागिबिफोरा सम्पथिखौ फाननो एबा बायनो सानथांखि लानो हागौ। दिनै नोंथाङा गावनि पार्टनारजों माखासे जुनिया सानथांखिफोर बानायनो हायो। सिंह राशि। दिनै मावख'आव नोंथांनि रोंग'थिखौ बाख्नायनाय जागोन। न'आवनो धोरोमारि फालिथायफोरखौ खुंनो हायो। माखासे सुबुंफोरा न'नि भारानिफ्राय मुलाम्फा जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। थाव गोनां आदार जानायनिफ्राय गोजानाव था। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। सानफ्रोमबो योगा आरो ध्यान खालाम। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरा गोदान फालांगिनिफ्राय मुलाम्फा जागोन। बबेखानि मावख'नि खामानिफोराव जोबोद सांग्रां जानांगोन। गोदान सम्पथि बायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जागोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान फिटनेस ब्याम एबा जिमाव हाबनो हागोन। बेयो नोंथांनि सावस्रिखौ साबसिन खालामगोन। तुला राशि। दिनै तुला राशिनि सुबुंफोरा फालांगिनिफ्राय मोजां मुलाम्फा मोनगोन। नखर आरो लोगोफोरजों सम हगारगोन। दावबायनाया जाथावना जागोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। गावारि एबा जिउ राहायारि जिउआव हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। जिउ राहा जौगानायनि थाखाय गोदान खाबुफोरखौ नोजोर हो। राङारि आयदाफोराव सोलोगोनां थिरांथाफोर ला। मोजां मोनलायनाय जिउखौ गोख्रों खालामनो थाखाय गोदान नाजानायनि बेनो बयनिख्रुइबो साबसिन सम। वृश्चिक राशि। दिनैनि साना सुबुंफोरनि थाखाय मोनसे जोबोद जुनिया सान जानो थांगासिनो दं। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा गोमोरलांगोन। नोंथाङा नखरजों बांसिन सम हगारगोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानथांखि लानो हायो। जिउ राहायारि जिउनि जेंनाफोरा बारग'गोन। जिउ राहायाव हेंथाफोरा जोबगोन। बबेखानि नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। धनु राशि। दिनैनि साना दान होनाय हाबाफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। फालांगिया गोसारगोन। सोमोन्दोआव अहंकारखौ सौग्रावनो दाहो। फरायसाफोरा नारसिननाय मोननो हागौ। दिनै नखरनि सोद्रोमाफोरनि बोरजों नोंथांनि थाबथानाय खामानिया जाफुंसारगोन। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। मकर राशि। दिनैनि साना जौगानाय गोग्लैनायजों बुंफबनाय सान जागोन। जिउ राहायारि जिउआ एसे जुजिनो गोनां जागोन। दावबायनाया जाथावना जागोन। गावनि सावस्रिनि फारसे बांसिन गोसो हो। मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजाव। गावनि आदाराव प्रटिन आरो भिटामिनजों बुंफबनाय जाग्रा आदारफोरखौ सोफादेर। मोजां मोनलायनाय जिउआव गासैबो मोजां जागोन। मोजां मोनलायनाय आरो रमान्सआ सोमोन्दोआव अरायथा थागोन। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरनि न'आव सोलिबाय थानाय नांलायनायफोरा सुस्रांजागोन। समाजाव मान होनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव बिखुनजोनिफ्राय मदद मोनगोन।
सोरखारि साख्रिनि थाखाय साखाफारा जाबाय थानाय फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। नाथाय हाखु दाखु जेबो थिरांथा दाला आरो गोजाम गोरोन्थिखौ दाफिन। गावनि जिउ राहानि थांखिफोराव गोसो हो। रायज्लायनायनि गेजेरजों सोमोन्दोनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजा। मीन राशि, दिनैनि साना गलाय-गथाय फिथाइनि सान जागोन। गोसोआरि हेंथाखौ मोनदांनो हागौ। गोसोआ जिउ राहानि थाखाय जिंगासिगोन। गोदान रां थिसननायनि खाबुफोरनि थाखाय नोजोर हो। गावारि आरो जिउ राहायारि जिउनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय बोसोन ला। नोंथांनि बिबुंथिखौ सामलाय। दिनै नोंथाङा बुंनाय बाथ्राया नोंथांनि आंगोखौ दुखु होनो हागौ।